खुलुमबाय स्टुडेन्ट दं आं राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि खौसेथिनि बाथ्राखौ लानानै खुगा बेखेवदों बिथां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि ज' जानाय एबा खौसेथिनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोङो खुगायावल' बाथ्राखौ बुंब्ला जानाय नङा एबा जों बयबो मिथिगौ जे खौसे जायोब्ला जों देरहासारगोन आरो खौसे जायाब्ला जोंनि राजखान्थियारि भाबै माखासे मानि गोहोआ गुबुनाव थांगोन बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बे समाव खौसेथिनि थाखाय बयबो ओंखारबोनांगोन खौसेथिनि थाखाय जुदि ओंखारबोयोब्लासो बे समाव बर' माहारिया एबा राजखान्थि दोलोफोरा खौसेथि जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खौसेथिनि थाखाय बयबो आखाइ फोलावनांगोन एबा बयबो ओंखारबोनांगोन आरो ओंखारबोयोब्लासो बे समाव खौसेथि जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बर' हारि एबा बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथिनि थाखाय बे समाव खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि जे खावलायनाय लेखायै माहारियारि आफादफोरनि जे खावलायनाय बायदि बे समाव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जाया जुदि खौसेथि जायोब्ला जोबोदनो मोजां बाथ्रा होननानै बुंथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे आं हारसिङै एबा आंनि मोन्दांथि बायदियै बे समाव बर' हारिया सानसे नङा सानसे खौसेथिया जागोन एबा खौसेथि जानायनि मोनसे मिजिं दंखौ फोरमायथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा हास्थायदों एबा लुबैदों जे बर' हारिनि गोख्रों माहारियारि आफादफोरनि जे खावलायनाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खावलायनायखौ दहाय होनानै बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेथि जागोनखौ बिथाङा खावलायदों एबा मिजिंथिदों होननानै फोरमायथिदों बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिथां चन्दन ब्रह्म बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि खौसेथिनि बाथ्राखौ जों बयबो दा बेखौ बोरै बास्लायनो लाबोनो बेनि थाखाय जों बयबो नाजानांगोन गोसो थालायनांगोन दा जोङो जुदि खुगायावल' बुङो खौसे नङाब्ला जों जोबसिगोन खौसे नङाब्ला जोंनि राजखान्थि गोहोआ जोंनि आखाइनिफ्राय थांसिगोन बर' माहारिनि आखाइनिफ्राय थांसिगोन बे जि अनुभब बे मोन्दांथि बेथ' फ्राय बयनावबो दङ दा नोंखायनो जोंनि गेजेराव बोरैहाय जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायो सानलाय हलाय मोजां बोरै जों बुजा फरा खालामलायनो हायो बेखौ दिनै माहारियारि आफाद हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसानिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां माहारियारि आफादफ्राबो दिनैहाय खावलायदों एपिल खालामदों आरो जोंबो बेक्तिगत हिसाबै बा दोल हिसाबै जोंबो खावलायदों आरो आं बेक्तिगत हिसाबै आसाबादि बयनिबो मोनसे पजिटिभ जोंनि हास्थायनाय साननाया जों जुदि मोनसे मोजां सिन्थाजों जों थांबाय थानो हायो सानसे नङा सानसे जोङो ज' मोजां परिबेसाव जोङो माने खालायनो हागोन बेथ' दोनखुमानाय खोथा नंला बेखौथ' जों बयबो नुगासिनो दं मेल मिटिं इलेक्सना खाथि हिसाबै बयबो राजनैतिक दलफ्रा गाव गावखौ प्रस्तुत खालामदों सेस्ताया बयहाबो दं दा बिनि गेजेरावनो जोंहा जोंनि हिसाबै जोङो दिनैहाय इउपिपिएल हिसाबै जों माबोरैहाय मेक्सिमाम नाम्बार देरहानो हायो जों जाहाथे काउन्सिलखौ दखल खालामनो हायो आइ आफा रायजो राजानि खाथियाव आइ आफा रायजो राजानि इच्छानि सायावसो जागोन दा गतिके माबे राजखान्थि हान्जाफ्रा फैगौ बिसायख'थिखौ लानानै माबायदि प्रस्तुति जादों बे गाव गावनि खोथा खिन्थु जोंबो फुल मोनसे प्रस्तुतियाव दं आरो जोङो कनफिडेन्ट जों बिस्सासि जोङो मोजाङै मोजां आरोबाव जोङो दिनैनि जि गभर्नमेन्ट बे एखे गभर्नमेन्टखौनो लाबोफिननो हागोन होननानै जोंहा गोसो सिङाव मोनसे फोथायनाय दं। थेंक इउ।